नै जों फुराना बासन सोलायहैनो नागिरदों बेसां मोनो इयो कुकारमोन ओमफ्राय इयो पातिलामोन आरो नायनोसै बेसां दाम मोनो ओमफ्राय मामिनि गस्ला बियो जायखौ आं साबसिन मोननानै लाबोदों बेसो हामा बेखौबो सोलायफिननोसै नायनोसै दा माबायदि लाबोनाय जायो ओंखारलांनोसै नै बिनिया खालि जाबाय थांलायबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय दिनै फुं माने मैयानिफ्रायनो हाथाय थांनायनिफ्रायनो अखा हागासिनो लोगोफोर नै जि पुतुकि जालायदों दायो फुं आरो अनबाय खोमा बोथोरा हाबाय थाबावबा हामगौ बोराया थांनो गनायनि बेखौ खावखांनानै इफोराव होनोसै र' दैखौ थ' चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अनलायलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो दैबाना जासिगोन जोंनाव अखा हादै जायो नालाय खोनो होबाय बायबाय आं एसे ओरै एसे बुरजा हाबासो फैयो नालाय दाखोर गारग्राजों एरखोदों आङो इले गेलेबाय मामिनि गस्ला सोलायदों ओमफ्राय बासना बेसेबां मोननाय 200 बेसेबांमोनलाय 220 थाखा 220 थाखा मोनदों आरो पातिला कुकार गोजामोन आरो ओमफ्राय माने कुकाराबो माबाबा फाहामबा सोलिबावोमोन खोमा ओमफ्राय आङो ओरैनो जिरायनाय दखानावसोमोन नालाय बै पिंक कालार दंमोन ना मोनसे बिदिखौनो लाबोबाय आरो एखे ओमफ्राय आङो हायाव सुखायोसो नालाय सुवाब्लानो गानफेरखाया ओंखायनो हायाव दोनबाय आरो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय मोजाङानो माने बै 1500निफ्राय लाख गुना आतसा होननायसो अखा बानलु गोबाव दोनहैखोबा ओमफ्राय नैलाय बानलुआ लोगोफोर बेनो आरो काश्मिरिया काश्मिरि मिर्चनो आरो बे ओंख्रि जायालै बाबा जाया ओंख्रि बेयाव कालार जानायनि होग्राया दाङालै बाबा दाङो मामाया दांनो हायो आलौनाय गैया आरो बोरो दाङा बेहासोबा बोरो दाङाखौ बोरायखौ खुगा दारि जाजोब्बाय मावखांबाय दांखांबाय बोराया दिनै बेदर संदों जोंना बेदर मोनजाफेरबाय सोरबा बोरायनि बेदर संनाया नै बिरियानि बेदर लायनो थांनाया मालाय संखानायावसो आया जानोसै छुट्टी दिनै छुट्टी गावहाबो छुट्टी आंहाबो छुट्टी मोननैबो नै बोराय संनाया ना होमबा हाथाइनिफ्राय बायनायसो बै मेचिन सायाव दङ माबाया बेदरानो दरनै दरथामल' फैयो गैया बे दरनै दरथामल' सयथा थानांगौ ओमफ्राय होनैफिननांगौ सयथानि खमथारबा बे हारा दरसे बे फिसाबाबो जानोसै सयथा थानांगौ ना मानांगौ नायनोसै बेदर लायनो थांनाया संखानायासो फैदों जानोसै माबा देसि बेदर लाय होनदोंमोन आरो आं ओमफ्राय गैयिखाय बेखौनो लाबोबाय खोमा रेजेरबाय र' बाबानो एसे बे बानलु खमखौ दोननो
बा सयथा नङाना बाब सयथाबा नै अबा जागोन बे दरथामा जाबाय ओमफ्राय बेयो जानोसै सिङाव दंबावबाय खोमा गैयाहाय बोराय संनायखौ सेब जाबाय होनदो मालायबा बेबा सोर संनायमोन होनबा जेबो मावासै दिनै संबाय संबाय होनबाय थाग्राखै फ्रांदों मा होनो न' सुबायल' न'खौबो मामि सिबबाय आजादि जाथारबायहाय दिनै ओमफ्राय बोरायाबो संखानाय लाबोबाय नङा होमबा दिनै सानडे स्पेसियेल दे जाबाय मामि ने बोरायाबो थांनाङासै अखा हानानै ओमफ्राय आरो आंहाबो ओंखाम ओंख्रि संनाङासै आरोना ओमफ्राय उदै बुङा मोनो बेफोरबायदि बानलु गोसा जायो बिफाखौ संदों साननानै मालाय फिसाजोआ बानलुखौ होनाङामोन होनलायबावो गामियाव थानायमोनबा दासो होनफिनबाय 60% सियर नङामोन आरो माने नोंगौ सानो आरोना एसे जानला मानलाखौनो गामिनिफोरा एसेबाबो फ्रात फ्रिट जागोन मागोन नंगौमोन आरो बेहा नंगौ थ' लोगोफोर जेबो गैया बिदिनोसै बेयावनो दोनथ'नोसै ना होमबा गैयाफ्रा मा जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय